नाखौबो 40 किल' बोखांनाय जादों जोंहा समाजावनो फुख्रि दंखायो बिनिफ्राय बोखांनानै जे जोङो गासै गथ' गथाय आइ आफा बिदा फंबाय गासैबो जोङो ग्रोम ग्रोम मिलायलायनानै रावखौबो उन्दै गेदेर बासिलायालासेनो जोङो जोबोर समायनाहै जालायदों आरो दासिम आरो लोगोसे जोङो आयोजनखौ माबा बानायदों ना बेदरल' नङा सोरबा जायैनो दावदैबो होदों आरो लोगोसे पनिर बेफोरबायदिखौबो सोरबा नाबो बेदरबो दावदैबो जायो सानै ना मा दङ जोंनि लागोआव बिसोरनोबो जोङो पनिर आयोजन बनायदों आरो लोगोसे बेबायदिनो लाब्रा आरो बायदि बायदि आरो दालि संनाय जायाखै खिन्थु जोंनि बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो दालिखौ जाफेरा होननानै बुंबाबो जेबो नङा जोंनि लागोआ थारमाने गोदो गोदायावहा जाबायदि जायोमोन थिग बेबायदिनो गोसोखांनानै जोंनि गामिनि सानैसो साननो गोरोंफोरा बेखौ खोन्थाना होदों जे अनला बर'नि गुबै ओंख्रि ना मा बुङोबा आं बेखौबो मोजां मिथिया थेवब्लाबो दायो लाइ अनला संना होदों गासिबो गोथावानो होननानै बुंदों आरो जोंहा गुबुननि बायदि बायनाय आसार बायदिसिना बेफोरखौ बाहायाखै जोङो बेयावहा आसारफोरखौ जोङो जलफायनि मोजां रुनानै मोजाङै बाथोन बनायनानै गासैनिबो होदों बे गोखै जोंनि लागोआवहा गासै सुबुं अनजिमाया जाबाय 145 बेसेबां जायो आरो दा बे 145आवहा आरो गुबुन गुबुननि आलासिफोर फैदों खाथि खालानि आरो न'खरनि गुबुन गुबुनाव थांनाय बिसोरबो जोंनि गुबुन बोसोरावहा जेरै इन्टारेस्टखौ सिगाङाव मोनलांनाय बेयावनो थानानै जोनोम जानानै मोनजाफेरनाय बिसोरो माने गावखौनो गोसोखांनानै बे जोंनि गामियावहा बेसेबां फुरथि इन्टारेस्ट नाङो होननानै फैनानै बिसोरो थारमाने दिनैबो जानो फैदों आरो थ' जोंहा बेफोरबायदिखौ जोङो जेबो ओंखाम गोदान जानायनि जेबो एक्सट्रा फान्ड गैया दा जोंहा ओरैबायदि दङ मोनसे जोंनि गामिया मोनसे थांखि खाना लादों जे बे थांखि खाना लानायानो जाहैबाय जोङो बोसोरसे खामानि मावनानै दिनैनिफ्राय नेक्स्ट ओंखाम गोरलै जानायसिम जे जाय खामानि दामानियावहा थाङालासिनो थानाय एबसेन्ट बिसोरनिफ्राय जोङो बिसिबांखौ जोङो माने खरसा खालामनो हायो आरो जोंहा थारमाने दा बुंनो थाङोबा खनायानो जथेस्थ' बिसिबां अमा बायनाय बायदिसिना बेदर बायनाय बा ना बायनाय बा जेसेबां खरसा थांदों बिनिख्रुइ बांसिनसो माने जोंहा एबसेन्ट फाइन फैसायाबो बिदि उथिदों जाहैबाय आरो जोङो जोंनि समाजावहा जेसेबां जे माबा मोनसे फान्ड दङ बा माबा मोनसे थाखा कालेक्ट खालामो जों बे कालेक्ट खालामनायदो जोङो जे बे ओंखाम गोरलैखौ जों खुङाखै जोंहा थारमाने जों खना जोङो खस्थ' खालामनाय समाजनि खस्थ' खालामनायजोंनो माने लोगोसे माने बिखौ खुंबाय थादों जाहैबाय आरो दा माबाफोर सोंनो गोनां दंबावोमोन ना अमानि बादैहाय ना दङ आरो आं मोनसेखौ बावलांदों जोंहा माबा आरो लकेल दाउबो दङ लकेल दाउ एसे दङ दा बेफोरखौ केजिमोन आं सोंनाय जायासै थेवबाबो होदों आरो सानैसो लकेल दाउ जाग्रा दङ बिसोर अमा जायैफोरनो दा गोसो बायदि माने बयबो ग्रोम ग्रोमहै बेबायदि जानायखौ आरो बयबो मिनि खुसियै बेबायदि जानाय बेखौ आंनि गोसोनिफ्रायबो बिराद मोजां मोनदों आरो गुबुनफोराबो जोंनि बे ओंखाम गोरलै जानायखौ मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामनानै आंनि दिनैनि बे बुंनायखौ आं एसेयाव फोजोबनाय जाबाय Ay,
अमा बेदरजों जाबा लानांगौब्रा आरो बिथांमोना अमाजों जादों होनना आंबो आरो नै इनिफोरबो गेलेबायना ओंखायनो जेबो जालासै जाबाय जोङो थाव लागि दा थाव संनायाबा सोर संनायमोनथाय मिथिला संख्रि नांदों ना खारै नांदों मिथिथारा जोङो जानाय जेरावसो बिराद गोथाव खामला बोग्राया खामा सानथामनिसो होलांखालाय खनसेनो जाबाय थाबाय बिदि होनो हाबाथ' बरिया जागौमोन खोनायाखै हेलौ खामाला आरो दसजनाव फैगासिनो दसे खम जादों आखाइफोरा बिदिनो थाङो आंनिया खामारा जायाना बिराद दिगदार Mundola. Kapan jalan? Ini honda honda dalam honda nih honda. Kalau